मैया दाखालिसो इसिबां मिनि खुसियाव दङमोन जोंनि जिउआ। गोसोआव लिलाङो लुबैयो गोसो सोमदोना आंखौ गारनानै बहाबा थांबाय। बे बिफा गैयै गथ'खौ जोनोम होनानै बोरै फेदेरगोन, माबोरै फोलावगोन आं? अननो गोनांखौ अनबाय, बजबनो गोनांखौ बजबबाय, फोथायनो गोनांखौ फोथायबाय। आंहा सोलायनो गोनां, सोरखौबा लानानै सिमां सुजुनो गोनां मा दंबावो? उन्दै गिदिर जेबो सिनाया, खालि लोंनाय जानायल'। दानि गथ'फोरा। खुलुमबाय। आंनि दाहा बर' ब्लग चेनेलनि नायगिरि नोंथांमोन बयखौबो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय नोंथांमोननिसिम। नोंथांमोननि थाखाय दिनै आं मोनसे गोदान भिडिअनि सायावनो आपडेट लाना फैदों। बेनिखायनो नोंथांमोना जाय आंनि चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे नटिफिकेसन बेल आइकनखौ थुनानै अलाव प्रेस खालामना ला, जाहाथे आङो गोदान भिडिअनि आपडेट होयोब्ला नोंथांमोना थाबैनो मोननो हायो। नोंथांमोन, दिनै आङो बर'नि मोनसे आबुं सावथुननि सायावनो आपडेट लाना फैदों। बे फैनो गोनां आबुं सावथुननि मुङानो जाबाय जौमोन। बे जौमोन सावथुनखौ जोंनि बर'नि मुंदांखा डाइरेक्टर आरो प्रडिउसार बिथां सोमदोन बर' बिथाङानो प्रडिउस खालामदों आरो डाइरेक्टखौबो बिथाङानो खालामदों। नोंथांमोन, बे मुभियाव गोबां आर्टिस्टफोरखौ नुनो मोनगोन, जेरै बिथां सोमदोन, अनसुमै, सनजित, अनारि, निरिबिलि, बाबुल, दशरथ, मिना एन मर, माने गोबां मानसिफोरखौ नुनो मोनबावगोन आरोना, गोबां आर्टिस्टफोरखौ। स' बे मुभिखौ बिथांमोना JBNS फिल्म प्रडाक्शननि आन्दाराव प्रडिउस खालामदों। स' नोंथांमोना बे मुभिखौ थाबैनो नुनो मोनसिगोन, जाय नेना दंमोन। आरो नोंथांमोन, बे मुभिया गुबैयै ट्रेजेडि आरो लोगोसे हार्ट टाचिं जागोन। नोंथांमोनाथ' मिथिखागौ जानांगौ, बिथां अनसुमै थायोब्ला मुभिया जोबोर हिट जाखायो, अनसुमै एक्ट्रेस थायोब्ला। स' जाय नेना दंमोन नायनो हासिगोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामदो। स' थेंक इउ लोगोफोर।